मालाया दखानावनो दरद थाया ओंखाम जानो थिनबाबो ओंखाम उखैयाखैलायनो आङो जाग्रोसै गारियावसो दङ दाबो थाङा खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दायोथ' टाइमा जादों 11:30 आरोना ओमफ्राय नानिखौ आङो लायनो थाखाय टट'खौ थिनहरबायमोन दाबो फैयाखै आरोना सफैयाखै दाबो दहायनो फैदों आं दखानावहाय फैनानैहाय जिनिस आरि बरनबाय माबाय ओमफ्राय गैया दिनै बोरायाबो गैया आरोना गावनि उइंगारथ' लाङाखै थानायावसो थांदों थानायावसो थानानैसो गारि सालायदों स' नायनोसै दा नानिया थिनहरबाय आङो दा खयथायाव सफैयो बिराद दिगदार जायो टट'खौ पारमानेन्ट खालामनांसिगोन आरोना माने बबेबा समाव टट'खौ मोना जायो बे मोनसे दंमोन गावखौ लांग्रा जायखौ पारमानेन्ट खालामनो होन्दोंमोन बेबो दिनै सोलाबा लाइनाव बबेबा थांदों बेनि थाखायनो दायो दस्रासो थिनहरदों आरोना आङो थांबाय खोमा आं दहायनो खोन्थादों 11:30आवनो गयो ओमफ्राय 11:30नि सिगां थां होननानैहाय सहैबाय खोमा दाहालागैलाय नायनोसै बेसे गोबाव जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखाम ओंख्रि लानानै फैजोबखादों आङो स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर दसे मालाया दखानावनो दरद थाया ओंखाम जानो थिनबाबो ओंखाम उखैयाखैलायनो आङो जाग्रोसै सेकेन्डबो थाया नै ओंखाम जाबाय आं लोगोफोर नानिया जाथ'वालायनो ओंखाम जाथ'वालायनो सनालिया आङो जाग्रोसै आरोना लोगोफोर ओंखाम उखैबाय आङो दहाय फुङावहाय ओंखाम जालांदों बियो एसे ओमफ्राय फैनानै केक जाफैबायना थांनानैबो केक जाहैबाय स्कुलावबो उखैथ'वाखैनो आं ओंखाम उखैनो हाला जाग्रोबाय आं बेखायनो मर्निं आं जेबो जाबोआखैना लोगोफोर बेखायनो ओंखामा बिराद उखैबाय आं लाफा भाजा ओमफ्राय अमा बेदर एवदोंमोन आङो लाबोआसै आङो अमा बेदरखौ जाला होननानैहाय दाउ बेदरखौसो लाना फैबाय आं जागोननि र' ओंखाम जाखांबाय आं लोगोफोर जानो हागौबाय गुसुसो मोनबाय गोजांबाय ओमफ्राय आं लिपस्टिक फुनबोआखै दा दहाय लिपगार्डसो फुनबोदोंमोन गैला खारजोब्बाय ओंखाम जाबानो खारजोबो आंना गय सेरस्राय जानांसिगोन लोगोफोर गय सफारिखौ गोथावनो बानायनानै आखाइया बिजली फुनांसिगोन ओंखाम उखैयाखैनो नानिया मानोबा उखैयाखैथाय मिन्थिया ओंखामखौनो जाथ'वा होननानै जायाखैनो जाथ'वा माने मर्निंथ' ओंखाम जालांदों आं दहाय खिन्थाखादोंमोन नोंसोरनो मर्निं ओंखाम एसे जालांबाय बियो ओमफ्रायो थांनानै आंथ' टिफिनाव केकसो सोनानै हरदों दिनै केक लानानै थांबाय ओमफ्राय आरो फैनानै केक जाफैबावबाय ब्रा उन्दैया दाजासो ओंखाम जादो खेबसेनो होनबाय ओंखाम जाथ'वा मा होनदों खोनाया आंलाय मा मिन्थिगौ नोंसिनि गोबोरखि जाग्रा होनजादों ना मा होनजादों ओंखामा जाला ओंखामा उखैयाखै खालि बेरायनाय जानाय रायजायाखै मिसा रायाखै आसुगुरखौ रायाखै आलथा नफालेस फुननानै लांजोब्बाय ब्रा आखाइयावहाय दाखालि बिब'जों थाहैनायावहाय बे आइमोनाव थाहैनायाव बिब'आ फुनना हरजोब्बाय ओमफ्राय फुनहोआना बिसिना स्कुलनिया रायो आथिंनिखौबा जुथा गाननाय नुवा ओमफ्राय आखाइनिखौबा बिदि फुनहोआ आरोना आगदाबाबो आगसिबाबो बिसोरनिया रायो उन्दैफोरना ओमफ्राय रायाखैनो फुननानै थांबाय ओमफ्राय आंनाव माबाबो गैया आरोना मा होनो रिमुभारबो गैया फुगारनानै हरनो हगारहरबाय आङो रायजाथोंलै एसे होननानै आं गावनो मिथिखायो फुननो मोना होननानै ओमफ्राय होमबाबो फुननो लुगैयोना उन्दै मानसि होमबाबो फुननानै फैथारबाय आरोना बिब'नावहाय एसे रायजाथों होननानै गैया माबायानो रिमुभारानो गैयाना मार्केट थांबाय मैया बबावबा लाबोनो रोङासै आङो बावगारबाय बिदिनो थांदों
रायजाबा हामगौ होनखादां दहाय मर्निंआवनो होनहरखादों आङो रायजाबा आंनि दाय गैया दे रायजादोंना साला दा पानिसमेन्ट होजा होनना बुंदोंमोन आङो जेबो होनाखैनो मिसा उन्दै मानसिना सक जायो फुनो आरो माथो होनबावना फुनोबो मोना स्कुलनि थाखायनो फुननानै होआ आङो ओमफ्राय गाव एखमबा आङो फुननानै होयो रिमुभार थाबा ओमफ्राय फुगारनानै हरफिनो ओमफ्राय दायोथ' रिमुभारबो गैयाना फुगारनानै हरनो मोनासै आङो स' दा लोगो मोनफिनगोन गयखौ अरनायसो जाना नै जौ फाग्ला आदा बे आं सारबावलाय दै सारदोंमोन आदा गारियावसो दङ दाबो थाङा ओंखाम जानो फैदोंमोन लोगोफोर न'आवहाय जाखांनानै दखानावहाय माबा लांफैदोंमोन आंनावहाय फैसा थांबाय आरो दा थांफिनबाय दासो मैयानो मोनायाव फन हरनानै लेंहरखादों सारा गाबोन डिउटि दङ फैनांगोन होननानैहाय थांबाय ओमफ्राय सनालिखौबो माने सासे बिदा बोरायनो लोगोखा खाजा बायना होलांदोंमोन आरोना आंकोलसिम 10 थाखानि 10 रुपिसनि ओमफ्राय आङो जाहोआखै आरोना रागा जोंनानै ओंखाम जायाखै आरोना फुङावल' जादों थांनानै केक जाहैदों फैनानै केक जाफैदों बेनिफ्राय ओंखाम होननायखौनो जायाखै ओमफ्राय दहाय बिदा सासे साना होदोंमोन बेखौ जाबाय एसे ओमफ्राय दायो बेखौ जानो नागिरबाय आरोना ओंखाम मोनजायाबा खाजा जाहोनाङा होनलांबाय बिदायाबो रायजालांबायना बिदाजोंबो आंजोंबो ओमफ्राय दासो ओंखाम जागासिनो दं आरोना सनालिया बेखौ जाखांबासो खाजा मोनजागोन भाबि होननानै बुंगासिनो बेखौ जाबासो ओंखामखौ जाबासो खाजा जाहोगोन होननायखाय ओंखामखौ मोजां जागासिनो दं आरोना बेदर दङ मानोबा जानो बादों दिनै मिन्थिया आरोना आङो केकखौ 10 थाखानि केक हरदों ओमफ्राय फैनानै 10 थाखानि केक जाफैबावदों आरो बियो ओमफ्राय बेजोंनो उदै बुंखो ना माखो मर्निंआवबो ओंखाम जालांदों नालाय उखैनाय मोनाखै खोमा उन्दैया होमबाबो उन्दै मानसिना देहा गाज्रि जायो मोनायावबो एखमबा बिदिनो खाजा बनजा दाख्लैबो बिदामोनहा मम' जाहोबाय मा जाहोनानै ओंखामखौनो जायाखै मोनायावहाय बेखायनो खाजाखौनो बांद्राय जाहोनो गिसै आङो माबाफोर जाबायबायना ओरैनो मा गैया खस्थ' बांसिन जायो गावहाबो खस्थ' मोनो आंहाबो खस्थ' मोनो बेनि थाखायनो खाजाखौनो होलाबायनो बायो ओमफ्राय उन्दै मानसिफोरनोबो ओंखारो जानोबो लुगैना होफ्लांनाय जायो स' दायो सनालि ओंखाम जागासिनो दं आरोना सनालि ओंखाम जाखांबासो खाजाखौ जाहोनोसै आङो दा जानो लुगैदों मानसिया ओमफ्य गावसो फसायनानै बिखादोंना दायो दसे नानानै जाहोनोसै ओंखाम जाखांग्रा होआ आङो 5 मिनिट 10 मिनिट जिरायहोनानैसो होगोन स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर ओंखाम जाखांनायखाय मोनजासिगोन ना ओंखामसिबा जाबाय ओंखाम जाखांनायखाय आंनोबो मोनसे होलांदो रा बेसे दिरि आं मोनसे हानना जानि दालाय माथो ओंखाम जादोंना जादों आंखौलसिम मोनजासिगोन दा माथो ओंखाम जायाबा बिदिनो मोनजाया खाजाखौ दासो मोनजादों दा बिदिसो खोथा मानिनांगौ दा थांदो डिस्टार्ब खालामो बिदाखौ डिस्टार्ब खालामनाङा दादाखौ ओंखाम जाखांनायखाय बिनार जाथारबाय आंनावहाय ओंखामखौ थगाय बिदिनो जाहोनांगौ जेबो जाहोनाङा होमबासो ओंखाम जायो नै बिदाफ्रा जेबो खाजा मोनजाया होननाय लोगो लोगो ओंखाम माबायदि जानो दे होमबालाय जानोसै खुरदो जालायलायो बेलासिबाय लोगोफोर एसे नै लोगोफोर मैया मोननाय खुन्दुङा बेनोमोन सुथा नङाथ' ना गुबैसो जोंना माथो कल सुथासो हो आलदा सफैदो बिदिनो होनदां ओंखायनो नोंसोर गुबै होनदों ने गुबैसोथ' नै मा खुन्दुङा बेनोमोन बिदिमोन खुन्दुङा नोंगौ गुबैसो नोंसिना जोंना कल सुथा गुबैसो ना कल सुथा नै लोगोफोर जोङो मोनायाव दसेनो प्रग्राम बानायब्रबबाय आरोना आंनि बिखुनजो जायो बिब' जायो बिहावफोर दं आरोना जमानो पिकनिक जानाय बायदि जाबाय आरोना जों लोगोफोर गाज्रि दा मोनसै